Hello guys, नोंथांमोन गासिबो आंनि YouTube channel Asami Basumatary बरायबाय लोगोफोर नोंथांमोना नुखादों बेयो मा दंफां आं खोन्थानानै होनोसै जोंनिथिंहाय बेखौ नारा गाखा होनना बुङो जोंहा मादारा हागासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोननिथिं मा होनो खोन्थाबानो जाबाय स' लोगोफोर दिनैहाय बे बिलाइखौ जोंहा अन गुन्दै जागोन आरो माजों जागोन नोंथांमोना नायलांदों फोरनि खान्थाल बेगर सायगासिनो दङ जिहेथु अन जागोन नालाय दिनैहाय सामब्राम गुफुर हाजें आरो बानलु आरो नै बिलाइखौ सुनानै दा आं देनो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय बिलाइखौ एसे बसना होदों माने आं देफाखानोसै आरो प्रभु हाला आं गोलोमनानै लोगोफोर नायदो नोंथांमोना बोरै गोलोमखो आंखौ इसोरासो मिथिगौ आरो मा जागोन এতিয়া हाय लोगोफोर नै गरमबाबो खारग'थारा एखेबारे ओंखाम ओंख्रि संनो गोनां जादों दिनै बिराद गरम जादों आरो मा संदों नोंथांमोना देखायनोसै नायलांबाय था मा एवगासिनो दङ खान्थाल दङ मोनसे खान्थाल बेगर बेनिफ्राय खारै रहायगासिनो दङ अनखौ होनो जाबाय गाइस दा आङो होदोनोसै बोरै होगोन लरासो खाहाय जोंहाना मैगङा वाव लोगोफोर ओंख्रिया बिराद धुनिया मोदोमदो एखेबारे गोथां गोथां धुनिया सेन गोथाव जागोन आरो नै नाखौ गोथाव जानो थाखाय होनोसै बेखिनिखौ ओंख्रिया रेडि जानोसै बिराद गरम ओंखायनो बाहेरायावनो जाबाय ओंखामखौ